बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि चैप्टार 8 निफ्राय सोंनाय बिदां 8.2 नि क्वेश्चन नम्बर 1 नि 1 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नोंसोरो क्लास 10 नि मेथ्सनिनो 8.1 नि जेसेबां क्वेश्चन्सफोर दंमोन बे क्वेश्चन्सफोरनि सल्व खालामनायखौ नुबाय। आरो जुदि जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक दङ, बेवहाय थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथांमोननि आं बेवहाय बे 1 खौ सल्व खालामनायनि सिगां माखासे फर्मुलाफोर आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। बै फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हानांगोन, नङाब्ला बेनि सल्व खालामनायखौ जेबो बुजिनाय नङा। बोरै बिदि खालामखो, बोरै फैखो बेखौ जेबो बुजिनाय नङा। ओंखायनो नोंथांमोना बै फर्मुलाखौ गिबियावनो गोसोआव लाखिग्रो। आरो बे फर्मुलाया नोंसिनि बे बिजाबावनो दङ, आं खिन्थानि नाय। थख'लाय 8.1 होनना बुङो। नैबे टेबोल 8.1 आव दङ दै। बावहाय मा होनाय दङ, माखासे खना जेनेबा 0 डिग्री, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री गासै बे मोनबा खनानि 3 खनासुवारि रुजुथायफोरनि मानफोरखौ होनाय दं। माने साइन, कस, टेन, कसेक, सेक आरो कट। साइना 0 डिग्रीआव बेसेबां जायो, साइना 30 डिग्रीआव बेसे मान होयो, बे गासैनिबो मोनसे मोनसे मान होनाय दङ। बै मानफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हानांगोन। अके, स' बेवहाय नाथाय बेवहाय गासै मोन 6था 3 खनासुवारि रुजुथायनि मानफोरखौ होनाय दं। नाथाय बेवहाय गासै मोनथामखौल' गोसोआव लाखिनांगौ, साइन, कस आरो टेन। बे मोनथामनिखौ गोसोआव लाखिनो हाबानो नैबे मोनथामनिखौ गोसोआव थाखायो। माने गोसोआव थाखायो माने आरामसे दिहुननो हायो। मानो आरामसे दिहुननो हायो, आंनि उननि भिडिअआव नायलांबाय थाबानो नुगोन, नोंसोरो मिथिलांगोन। दा बे फर्मुलाखौ साबसिन बुजिनो थाखाय आं नै बिदि लिरदों, नोंसोर बेखौ नाय। बेवहाय नुबाय जे साइन 0 डिग्रीनि माना 0, साइन 30 डिग्रीनि माना बेसे जायो 1/2, साइन 45 डिग्रीनि माना बेसे 1/√2, साइन 60 डिग्रीनि माना √3/2, साइन 90 डिग्रीनि माना 1। दा बेखौ ओरैनो लिरदों दा सान। साइन 0 डिग्रीनि भेलुआ जेब्लाबो 0 जायो, साइन 30 डिग्रीनि भेलुआ जेब्लाबो 1/2। बे मोनसे फोरमान खालामना मोननायसो दे। होमबा कस 0 डिग्रीनि माना बेसे जायो 1, 30 डिग्रीनिया नै √3/2, कस 45निया 1/√2, कस 60 डिग्रीनिया 1/2, कस 90 डिग्रीनिया मा 0। थिग बेबायदिनो टेन 0 डिग्रीना 0, टेन 30 डिग्रीनिया बे 30 दै, टेन 30 डिग्रीनिया 1/√3, टेन 45 डिग्रीनि माना 1, टेन 60 डिग्रीनि माना √3, टेन 90 डिग्रीनि मान गैया दै, नट डिफाइन। होमबा जोंहा गासै मोनथामनिल' होदों बेवहाय। बै मोनथामनिखौ नोंसोरो ओरैनो गोसोआव लाखिनो हाखागोन। स' बे फर्मुलाखौ नोंसोरो लिरनानै लानानै गोसोआव लाखि। गोसोआव लाखिनायनि माखासे टेकनिक आं खिन्थानि नाय। जेब्लाबो गोसोआव लाखि दै, साइना 0 बा कसआ मा जायो 90। थिग बेबायदिनो साइना 90 बा कसआ मा जायो 0। थारमाने मा होनना बुंदों, साइना 0 डिग्रीआव मा जागोन 0 जागोन, खिन्थु कसआ 90 डिग्रीआवसो मा जायो 0। दानिया साइनाव जुदि 90 डिग्री लायोबा बेया मा जागोन 1 जागोन, खिन्थु कसआ 0 डिग्रीआवसो 1 जागोन। 0 आरो 90 मिलायलायो। कसनि 0 जों साइननि 90 जों मिलायलायो, साइननि 0 जों बेबायदिनो कसनि 90 जों मिलायलायो। नङा होमबा? साइन 30 डिग्रीनि माना माजों समान जायो कस 60 डिग्रीनि मानजों। माने बिनिया 30 बा बेना 60 जागोन। थिग बेबायदिनो कसनिया 30 बा साइननिया मा जागोन 60 डिग्री जागोन। होमबा कस 30 डिग्रीनि माना √3/2, कस साइन 60 डिग्रीनि माना √3/2 समान समान, नङा होमबा? बेनिफ्राय साइन 45 डिग्री आरो कस 45 डिग्री मोननैबो समान समान। होमब्ला नोंसोरो नैबेखौ गोसोआव लाखिनो हाबानो नैबे कसनिखौ आरामसे गोसोआव थाखागोन। आइडियाया आं दानि बुंलांनायानो। टेननियाबो गोसोआव लाखिनो जोबोद गोरलै। टेन 0 डिग्रीनि माना मा जायो 0। होमबा टेन 30 डिग्रीनि माना बेसे, टेन 30 डिग्रीनि माना 1/√3। होमबा दाना टेन 45 डिग्रीनिया मा जागोन, नैबे 1 खौ फज'दो, आरो टेन 60 डिग्रीनि माना नैबे गाहायनि √3। बेनिफ्राय टेन 90 डिग्रीनि मान गैया। बेखिनिखौ गोसोआव लाखिनो हाबानो नोंसोरो बे 8.2 आव जेसेबां प्रब्लेम्स दङ बेखौ सल्भ खालामनो हागोन। स' आं नोंथांमोनखौ ओंखायनो खावलायो, नोंथांमोना बेखौ गिबियावनो लिरना लाग्रो, भिडिअखौ पज खालामनानै, बेनिफ्राय गोसोआव लाखिग्रो, बेनिफ्राय जेब्ला आं सल्भ खालामो बे सल्भ खालामनायखौ मोजाङै नायबानो जाबाय। स' जों दायो सल्भ खालामनो थांनोसै। बिदिब्ला कुवेश्चन नम्बर 1 आव मा होदों, गाहायाव होनायखौ मान दिहुन। माने नैबाव जेसेबां कुवेश्चन्सफोर दं जों बिनि मान दिहुननांगौ। अके,
जों इंलिश मिडियामनि कुवेश्चन्सखौ नायनि स' इंलिश मिडियामनि कुवेश्चना बेबायदि एभालुएट द फलोइंग नैबाव मोनबा कुवेश्चन 6टा कुवेश्चन्स होनाय दं बे जों 6टा कुवेश्चन्सफोरनि जोङो मान दिहुननांगौ माने अनजिमा मोनसे मोनहैगोन जोङो बै अनजिमाखौ दिहुननांगौ आरो स' आं गिबियावनो कुवेश्चन्सखौ लिरना लाबाय जोंहा sin 60 डिग्री दं cos 30 डिग्री दं प्लास sin 30 डिग्री दं cos 60 डिग्री दं दानिया बावहाय मोनसे खोथा गोसोआव लाखि बे sin 60 डिग्रीजों cos 30 डिग्रीजों मा जाना दं बिसोरनि गेजेरावथ' प्लास दं नङा होमबा अके बियो अके नाथाय बिसोर मोननैनि गेजेराव मा जाना दं जेब्ला जों बेबायदि खाथि खाथि लिरो sin 60 डिग्री cos 30 डिग्री जों बेबायदि खाथि खाथि लिरोबा बिसोरनि गेजेराव जेबो सिन गैयाबा जों बेखौ बुजिनांगोन जे बिसोरो मा जाना दङ सानजाब जाना दं माने माल्टिप्लाइ जाना दं ओके बा बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ जाना दं बिसोर मोननैजों मा जाना दं माल्टिप्लाइ जाना दं सानजाब सानजाब जाना दं बेनिफ्राय गेजेराव मा खालामनांगौनो मा सिन दंनो प्लास सिन दङ ओके होमबा sin 60 डिग्रीनि मानखौथ' आं जास्ट नोंसोरनो दा बावैसो खिन्थाबाय नै sin 60 डिग्रीनि माना बेसे होननानै नै sin 60 डिग्री इक्वल टु मा √3/2 थारमाने बियो मा होननाय जादों sin 60 डिग्रीनि जायगायाव जों मा लानो हायो √3/2 लानो हायो होननाय जादों होमबा cos 30 डिग्रीनिया बेसे नायदो नै √3/2 जों बे मोननै मानखौ बेवहाय फज'फैगोन ओके होमबा बोरै फज'गोन sin 60 डिग्रीनि माना √3/2 बिसोर मोननैजों सानजाब जाना दं ओंखायनो गेजेराव मा सिन होनो हागोन जों सानजाब माने माल्टिप्लाइ जाना दं ओंखायनो माल्टिप्लिकेसन सिन होनो हागोन cos 30 डिग्रीनि मानाबो √3/2 आं बुंखादोंमोन ना साइननि 60 डिग्रीया cosनि 30 जों समान जायो थिग बिदिनो साइननि 30 आ सोरजों समान जायो cosनिजों sin 30 डिग्रीनि माना 1/2 बिसोर मोननैजोंबो माल्टिप्लाइ जाना दं सानजाब जाना दं ओंखायनो गेजेराव सानजाबसिनो cos 60 डिग्रीनि मानाबो 1/2 नाय फर्मुलाखौ sin 30 डिग्रीनि भेलुआ बेसेबां 1/2 cos 60 डिग्रीनिया बेसेबां 1/2 जों जास्ट बे मानखौ बज'फैदों ओंखायनो बे फर्मुलाखौल' गोसोआव लाखि नोंसोरो ओके स' नायलां दानिया बिसोर मोननैजों मा खालामनो हागोन नोंसोरथ' बयबो मिथिखागौ बिसोर मोननैजों जों डाइरेक्टलि सानजाबनो हाया जों मा खालामनो सानजाबनायाव माल्टिप्लाइ खालामनायाव गोजौजों गोजौनि गाहायजों गाहायनि सानजाबो दे होमबा √3 जों √3 सानजाबबा मा मोनो आं बुंखाबाय थादों 3 मोनो 2 जों 2 सानजाबबा मा मोनो माल्टिप्लाइ खालामबा 4 मोनो गोसोआव लाखि बे फर्मुलाखौ दे √3 into √3 इक्वेल टु माखौल' मोनो अनलि 3 खौल' मोनो गावखौनो मोनफिनो होमबा √5 into √5 सानजाबबा माखौ मोनफिनगोन अनलि 5 खौनो मोनफिनगोन थिग बेबायदिनो 1 जों 1 सानजाब 1 मोनगोन 2 जों 2 सानजाब मा मोनगोन नोङो 4 मोनगोन गोसोआव लाखि दे सानजाबनायाव मालाबाबो गोजौजों गाहायजों सानजाबा माने मालाबाबो गोजौजों गाहायजों माल्टिप्लाइ खालामा बा दाना बिसोर मोननैखौथ' नों प्लास खालामनांगोन बिसोर मोननैखौथ' नों डाइरेक्ट प्लास खालामनो हाया दाजाबनो हाया मा लादो LCM माने दुसासा लादो जों दुसासा दुइसिन साधारन सानजाबगिरि बा गाहायाव मा मा मोननै अनजिमा दं मोननैयावबो 4 दं ना होमबा 4 आरो 4 नि दुसासाया 4आनो होमबा बावहाय 4आनो जाबाय नै 4 जों 4 खौ रानहरबा डिभाइड खालामबा 1 मोनो बे 1 मोननायखौ गोजौनि 3 जों सानजाबहर माल्टिप्लाइ खालामहर होमबा मा मोनगोन नों 3 खौनो मोनफिनगोन थिग बिदिनो 4 जों 4 खौ डिभाइड खालामबाबो 1 मोनो होमबा 1 जों 1 माल्टिप्लाइ खालामबा 1 होमबा जों बेसे मोनगोन 4/4 मोनगोन 3 + 1 4 नङा होमबा बा एन्सारा बेसे जाखो जोंहा 1 जाबाय जोबोद गोरलै नङा होमबा जों बेबायदियै बेखौ सल्भ खालामगोन आरो